बिटिआरनि मोन 15 बियाब आरो बायजोआव मोन 6 बियाब गासै मोन 21 बियाबाव जोङो बिजाथि फसंदों आरो बे बिजाथि फसंनानै जोङो मोनफ्रोमबो बियाबावनो बोरैबा जोङो देरहानो हायो बिनि थाखाय जोङो एकदम गामि ओनसोलनिफ्राय बुथ लेभेलनिफ्राय लानानै जोङो खामानि मावगासिनो दङ। दा नैबे प्रेजेन्टलि आङो दतमा बियाबाव जोंनि राजु कुमार नार्जारी बिथांनि जिहेतु जोङो बाव बिजाथि फसंदों बिथांनि जानानै प्राय सानबासो सिगांनिफ्राय बेयाव फैदाल जात्रा खालामदों। गामि गामि समस्तिनि सिङाव बियाबनि सिङाव लामा हान्थिनानै रायजो राजाजों रायदावलांनाय आरो मोनफ्रोमबो गामिखौ टाच खालामनानै फैबाय थानाय 9 एप्रिलाव जानो गोनां बिसायख'थियाव मोनसे सोलायनाय नांगौ। मानोना थांनाय 10 बोसोर बेयाव रबिराम नार्जारीया एमएलए जानानै जिखिनि खामानि मावनांगौमोन जेरैबायदि मावनांगौ बे खामानिखौ मावनो हायाखै। बेनिखायनो दिनै राजु नार्जारी बायदि जोंनि जे बिजाथि जाय बिथाङा टिएसनि सासे ग्रेजुवेट टाटा इन्स्टिटिउट अफ ससियेल साइन्स बिनि ग्रेजुवेट आरो बिथाङा नेरसोन एनजिअ बानायनायनि गेजेरजों जोंनि फरायसाफोर जोंनि लाइमोनफोर जोंनि आइजोफोर बोरैहाय बिथांमोननि रांखान्थि सोलोंथाइ फारफ्रोम बिथिंनिफ्राय खोमसि फोथायनायनिफ्राय बोरै गोजानाव थानो हायो बेनिफ्राय बारग'नानै न'खर संसारखौ बोरै मोजाङै लांनो हायो जोंनि सोलोंथाइ थासारि बेखौ बोरै साबखांहोनो हायो बिनि थाखाय खामानि मावबोदों। देहायारि बिथिङाव बिथांमोनहा खामानि मावदों जे जोंनि हेल्थ सेक्टराव बोरैहाय जौगासारनो हायो सांग्रांथि लाबोनो हायो बिनि थाखाय खामानि मावदों। बेनिखायनो बेबायदि इयुन नोजोर गोनां सासे राफोद आरो लाइमोन बिथांखौ एमएलए निस्सय जोङो दतमाबासिफ्रा बिथांखौ सायख'गोन आरो बिनि थाखायनो जों दिनै खामानि मावबाय थादों। फैबाय थानाय बिसायख'थिया बेयाव इउपिपिएलनि थासारिया इउपिपिएलनि बारहावाया इउपिपिएल जों नुनो मोनदों राजखान्थि दोलोनिफ्रायनो गोबां सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोखौ नागारनानै राजखान्थि दोलोआव जथुम जानायखौ नुनो मोनदों ससियेल मिडियानि सासे सानैया जायफोरा थांनाय बोसोरबायाव इउपिपिएल दोलोआव हाबफैदोंमोन गोबाङानो बे बिपिएफनिखा आरो बेबायदि सुबुंफ्रानो पावारजों थानोल' लुबैयो। बेनिखायनो सासे सानैया बारलांदों। नाथाय जों नुदों जोङो सायाव देखायाखै गोबां बेबायदि रायजो राजाफोर भटार रायजो आरो भटार्सफोर बे भटार्सफ्रा दिनैहाय इउपिपिएलजों दङ आरो जोङो जुदि जयनिं खालामनांगौ जायोबा रोजा रोजा जयनिं जों खालामनो हायो। नाथाय जों बे थासारिखौ जों लाबोनो नागिराखै आरो थांनाय बोसोरबायाव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव नैबे ओनसोलाव मोन 22 हारिफोरनि बिनि एकदम गुबै जेंना बे जेंनाफोरखौ सायख'नानै बेखौ सुफुंनायनि बे जेंनाखौ फोजोबनायनि थाखाय जिखिनि खामानि मावनो थिरांथा लादों गोजोन खौसेथि जेरै गायसनदों बिनि थाखाय दिनै बे हारि माहारिफ्रा नैबे दानबा दानद' समाव बिपिएफ सरखार हाग्रामा सरखारनि समाव जिखिनि दावराव दावसिया हारियारि दाङाबाजिया फैफिननो नागिरदोंमोन इन्टारनेट बन्द' जागुलायनाय मोनसे थासारि फैबाय कारफिउ होलायगोनांनाय मोनसे थासारि फैबाय जेराव जोंनि बे बोसोरबानि सासनाव आर्मि पुलिस मिलिटारिखौ जोङो बेरेगाव दोनहरफिननो हानाय जाबायमोन। दा बे आर्मि पुलिस मिलिटारि फैनो गोनांनाय थासारि फैबाय। दा बिनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा थांनाय बोसोरबानि थासारिखौ गोसोखांहरफिनदों गोजोन थासारि सुखु गोजोनै थानो हादोंमोन रावखौबो गिनाङामोन हर सान खोथा गैयामोन बयबो गावनि थांनानै थानायनि खामानि मावनो हायोमोन। दा बे थासारिखौ गोसोखांहरदों आरो बे गोसोखांहरनायाव सोर दंमोन बे बोसोरबायाव बेयाव अनलि जोङो प्रमद बर' इउपिपिएल बेनिखायनो इउपिपिएलनि फारसे दिनै थांनाय समाव जायफ्रा बिपिएफनो भट होदोंमोन बिथांमोननि गोरोन्थिनि थाखाय मास मोनसेयावनो हा होगोन माबा होगोन सुबिदा होगोन होननानै बुंदों बेखौ होआखै आइजोफोरनो होगोन होनदोंमोन होआखै लाइमोनफोरनो गासिबनोबो 2 लाख होनो होनदोंमोन बेखौ होनो हायाखै। दा बे खार'नाव मोनफ्रोमबो थाखोनि मोनफ्रोमबो हारि माहारिफ्रा दिनै इउपिपिएलनि जानानै जोंनि मोन 15 नैबे बिटिआर ओनसोलाव आरो बायजोनि मोन 6 बियाबाव इउपिपिएलनि बिजाथिफोरनो भट होगोन आरो जों मोजाङै देरहागोन।